সংস্থাপনকে কেৱল কেইটামান পইচা দিলে নহয়, কাৰণ আপোনালোকে জানে যে বন্দুক ধৰা মানুহ বিটিআৰ ৰেকৰ্ডৰ যি মানে এৰিয়া এক্সটেনশ্যন সেইটো হোৱা বুলি কৈ আছে, কিন্তু ডিলিমিটেশ্যন হ'ব। बिटिआर एकर्डनि गेजेरजों जिथुनाखि एरिया एक्सट्रेक्शन जागासिनो दं होननानै बुंदों बेयो थारमाने डिलिमिटेशन जागोन ना जाया बेखौ रिपर्टारफ्रा सोंदोंमोन नब कुमार सरनिया बिथांनियाव। दा नब कुमार सरनिया बे रिपर्टारफ्रा अर्थात मिडियाफोरा सोंनायनि उनाव बिथाङा मा फिननाय होखो नोंथांमोना दिनै भिडिअखौ जोबजासिम नायनानै बा निश्चय बुंनानै लानो हागोन। आरो सिगांथाराव जिथुनाखि नब कुमार सरनियानो आरो माखासे खोथा बुंहरदों, जिथुनाखि हाथियार लानानै संग्राम खालामबोनाय अर्थात एनडिबि बिथांमोननो मात्र फैसा होनानैल' दोनोब्ला जानाय नङा, बिथांमोननो माबा मोनसे दायित्व अर्थात बिबान होनानै दोननाया मोजां जागोन होननानै नब कुमार सरनिया खुद गावनि खुगाजों फोरमायदों। अब्ला दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना निश्चय इम्परटेन्ट साननांगोन आरो साननानैबो लाखाथारनांगोन। दा नोंथांमोना बे भिडिअखौ जाय हक नोंथांमोना गोबाङानो नुखाबाय आरो गोबाङानो नुवाखै जानांगौ। जायफोर नुवाखै नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजां, नोंथांमोना जाहाथे आंनि चेनेलनि थ्रुयै नायनानै लानो हागोन आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामनो माब्लाबाबो दाबाव। दा नब कुमार सरनिया बिथाङा बुंनायनि सिगां सिगां आं बेखौसो बुंनो सानदों, जुदिहे बिटिआर एकर्डनि गेजेरजों एरिया एक्सट्रेक्शन जानायफ्रा डिलिमिटेशन जायाब्ला थारैनो बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लाया नैबे बारावबो जिथु डिलिमिटेशन जायाब्ला 5 बोसोर आरोबाव फावसायफिननानै थाबावनो गोनां जागोन नामा? जोंहा नैबेखौसो सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा साननो गोनां। आरो जुदि सरकारा बेखौ डिलिमिटेशन खालामनानै होनो हायाब्ला मानि खारनाव खालामनानै होनो हाया, बेनिबो माखासे जोंहा जोंनिफ्राय गिदिर सोंलु खालामनाय। दा जोङो बेखौसो सानो, जुदिहे थारैनो डिलिमिटेशनखौ जोंहा खालामनानै होनो हानायमोनब्ला एरिया एक्सट्रेक्शन खालामनाय बा गेजेरजों डिलिमिटेशनखौ जिथु खालामनानै होयोब्ला नैबे फैबाय थानाय जिथुनाखि जानो गोनां इलेक्शन, बे इलेक्शनाव जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा थारैनो रोखायै अर्थात भट होनो मोनगौमोन जोंनि बर' सुबुंफोरनि इलेक्शनावनो, नङा होमबा? जिथुनाखि बर'नि गेजेराव इलेक्शन पार्टी अर्थात जों बुंनो गोनां जायोबा पलिटिकेल पार्टिया मोननै दङ जोंहा, बिपिएफ आरो इउपिपिएल। बे बिथांमोननि गेजेरावनो जाय सनितपुर जिल्लानि रायजो राजाफ्रा जायखौ मोजां मोनो बा जायखौ बाख्नायो बे बिथांनोनो रोखा रोखा बिथांमोना भटखौ थुनानै होनो हागौमोन। दा जुदिहे डिलिमिटेशना जायाब्ला पन्चायत इलेक्शनखौबोथ' जों होनो मोननाय नंला। अब्ला जोङो पन्चायत इलेक्शनखौबो होनो मोनाब्ला जोङो आरो फैबाय थानाय जिथुनाखि जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथावबो जानो गोनां इलेक्शन, बे इलेक्शनाव जोङो सोरनो भट होबावगोन? जोंनि बर'फोरनोथ' जों होनो मोनखाला। जोङो अब्ला गुबुन हारिनि सायावनो आरो 5 बोसोर थाबावनानै सोलिबावनो गोनां जासिगोन। थिग बेफोरबायदि जालांबाय थागोन आरोखि। थारैनो सनितपुर बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा 5 बोसोर फावसायनानै थाबावनो गोनां जायोब्ला अब्ला आरो माब्लानि समाव जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथखौ डिलिमिटेशन खालामना होबावगोन? आरो माब्ला जोंनि बै सनितपुर आरो बिश्वनाथाव थानाय रायजो राजाफ्रा बबे हान्जायाव भट थुबावनो गोनां जागोन? दा नोंथांमोना निश्चय मिथिखागौ, जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा गोदोनिफ्रायनो आरो दासिमबो जोंहा बिजेपि आरो कंग्रेस बे मोननैनि गेजेरावसो जों भटखौ होबोनांगासिनो दङ, अर्थात आसाम सरकारनि आन्दाराव जों सोलिनांगासिनो दङ। अब्ला दिनै जोङो एसेबां गोबाव जोंबो हारिनि मुङै सेक्रिफाइस खालामबोफानानै बा संग्राम खालामबोफानानै धरना रिलि होबोफानानै जुदिहाय बे बड'लेण्ड मुभमेन्टनि मुङाव जोंबो बाहागो लाफाबोनायनि गेजेरजोंबो जिथु दासिमावबो बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्ट जाखांनायनि उनावबो जिथु जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथआ एरिया एक्सट्रेक्शननि गेजेरजों जिथु डिलिमिटेशन जायाब्ला आरो जोंहा 5 बोसोर फावसायनानै थाफिननांगौ जायोब्ला बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा जागोन, जों बेखौसो सानगासिनो दङ। दा जाय हक नोंथांमोनहा जिथुनाखि जायफोर पावारखौ लानानै सालायगासिनो दङ, अर्थात बिटिआर ओनसोलखौ जाय दैदेनगासिनो दङ, बिटिआरनि जाय सरकार प्रमद बर' मानगोनां सिएम, बिथांमोनहा नैबे जिथुनाखि फैबाय थानाय इलेक्शनाव सनितपुर आरो बिश्वनाथखौ भट होनो हानाय माबा मोनसे राहा लामा खालामनानै होयोब्ला जोबोर मोजां जागौमोन। राहा लामाया बेनो, अर्थात जोंनो एरिया एक्सट्रेक्शननि गेजेरजों डिलिमिटेशनखौ खालामनानै होथारनांगोन। दा जुदि हायाब्ला मानि खारनाव हाया? आरो नोंथांमोनाथ' गोबांथार खोथा बुंगासिनो दंमोन, एरिया एक्सट्रेक्शन जागासिनो दङ, प्रसेसिंआव दङ, डिलिमिटेशन जागोन, इलेक्शननि सिगां सिगां जागोन। नोंथांमोनानो गोबां खोथा बुंबाय थादोंमोन गोबांथार रायजो राजानि सिगाङाव अर्थात ससियेल मिडियानि गेजेरजों। जुदिहाय थारैनो बे बाथ्राया जाफुङाब्ला अब्ला बै जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा मा सानगोन? नोंथांमोना निश्चय कमेन्टआव फोरमायहर। दा अब्ला जोङो बेखौसो गोबांथार सिन्था खालामनो गोनां जायो। जोंबोथ' बड'लेण्ड मुभमेन्टनि मुङै बा बिटिआरखौनो मोनबोबाय बड'लेण्ड सोमावसारनायनि गेजेरजों। जोंबोथ' सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि रायजो राजाफ्राबोथ' बिटिआरनि मुङै बा बड'लेण्डनि मुङै गोबांथार सोमावसारदोंमोन, नङा होमबा? बिटिआरनि मुङैथ' राव मोस्रोम मासेबो थैगाराखैमोन बा सोमावसाराखैमोन। नाथाय जोङो सोमावसारदोंमोन बा थैगारदोंमोन, जिउ बावनो गोनां जादोंमोन होनना बुंब्ला बड'लेण्डनि मुङै, बड'लेण्ड मुभमेन्टनि मुङैसो, डिभाइड आसाम 50-50नि मुङैसो। नाथाय दिनैनि दिनाव दुर्भाग्यनि खोथा, जोंहा डिभाइड आसाम 50-50खौ जों मोननो हादिया। नाथाय थेवब्लाबो जोंनो भारत सरकार, आसाम सरकारा खौसे जानानै बा जोंनि जिथुनाखि एबसुनि सोमावसारनायनि गेजेरजों, एनडिबिफोरनि सोमावसारनायनि गेजेरजों
बा हंग्राम खालामबोनायनि गेजेरजों बिथांमोनाबो नाजाबोनायनि गेजेरजों दिनैनि दिनाव जोङो बिटिआर एकर्डखौ मोनबोनो हादों बे बिटिआर एकर्डजोंनो जोङो गोजोन सुक्ति होननानै जेथिया साननानै लाबाय अब्ला जोंनोबोथ' बे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो नैबे एरिया इंस्ट्राक्शन आरो डिलिमिटेशनफोरखौ जोंबोथ' नांथारगोन नङा होमबा मा बिदिब्ला जुदि जोंहा मोननो हायाब्ला बे बारावबो जुदि जों मोननो हायाब्ला जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथाव बर' रायजो राजा गैया नामा बर' आइ आफाया जोंनि सनितपुर जिल्लायाव गैया नामा बर' आइ आफाफ्रा जोंनि सनितपुर जिल्लानि रायजो राजाफ्रा बा बिदा फंबायफ्रा बड'लेण्डनि मुङै सेक्रिफाइस खालामबाखैमोन नामा हारिनि मुङै सोमावसारबाखैमोन नामा हारिनि मुङै बाहागो लाबाखैमोन नामा बे बिटिआर एकर्ड बा बड'लेण्डनि मुङै जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा धर्ना हाबाफारियाव बाहागो लायाखैमोन नामा बे जोंनिफ्राय बिराद गिदिर सोंलु आरोखि प्रत्येकता अर्थात मोनफ्रोमबो सुक्ति जानानै फैबाय बिएसि बिटिसि बिनि उनाव नै जोंहा थामथि एकर्डआव बिटिआर जोंखौ मानो गालांबाय थाखो जोंहा सनितपुर आरो बिश्वनाथआ नोंथांमोननि सायाव मा एगेन्स्ट खामानि मावदों बा मा गनायजाथावै जोङो खामानि मावदों नोंथांमोननि डनेसन खांनाय नोंथांमोननि धर्ना हाबाफारि नोंथांमोननि रेलिनि हाबाफारि नोंथांमोननि हारिनि मुङै सेक्रिफाइस खालामनायाव जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथआबोथ' रोजा रोजा बाहागो लादों नंगौना नङा अब्ला जोङो जुदि बेफोरबायदि बाहागो लाबोनानैबो जुदि जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथआ बारंबार जिथु थालांबाय थायोब्ला बारंबार जिथु गालांजाबाय थायोब्ला बारंबार जिथु दोनथ'जाबाय थायोब्ला जोंनि गोसो गोरबोआवथ' गाबखांनाय फैयो दुखु फैयो नङा होमबा जोंबोथ' बड'लेण्डनि बिखायाव बा बिटिआरनि बिखायाव जोंबोथ' थानो लुगैयो माबायदि नंगौना नङा दा जाय हक नोंथांमोना गोरों गोरा सुबुं साननो गोरों सुबुं नोंथांमोनानो जुदि साननानै मोनखाजोब्बाय दा जोंहा नैबे हिरान सरनिया बिथाङा थारैनो मा बाथ्रा बुंखो एनडिपिफोरनि सायाव आरो लोगोसे जिथुनाखि डिलिमिटेशन जानो गोनांनि सायाव एरिया इंस्ट्राक्शननि सायाव मा बाथ्रा फोरमायखो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै लादो आरो सोर मा बुजिनानै लानो हाखो निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो 2020 যি শান্তি চুক্তিৰ কিছুমান দফা কাৰ্যকৰী হোৱা নাই তেনে ক্ষেত্ৰত আপোনালোকৰ কৰণীয় কি থাকিব চাওক যে বিশেষকে গাঁও গঠন আৰু গাঁও যিটো মানে এক্সক্লুড আছিলে তাত কিছুমান বিতৰ্ক আছে সেইকাৰণে এইটোত মানে এটা ভেজাল আছে কিন্তু বাকী মই ভাবো যিসকল মানে সংস্থাপন কৰাৰ ক্ষেত্ৰত হওক আৰু বিশেষকে কেছ কাটলৰ ক্ষেত্ৰত সৰু সুৰা কেছবিলাক আচলতে খতম কৰিব লাগে বিশেষকে এনডিপি যিখিনি লোৱা বা হেৰি আছিল মই আলফা ক্ষেত্ৰত চবৰ ক্ষেত্ৰতে কৈছো কাৰণ কেছৰ কাৰণে যথেষ্ট হাৰাশাস্তি হয় এইটো ক্ষেত্ৰত মই ইনিকটিভ অলপ দেখা পাইছো আৰু তাৰ লগত সংস্থাপনৰ ক্ষেত্ৰত অকল কেইটামান পইচা দিলে নহয় কাৰণ আপোনালোকে জানে যে বন্দুক ধৰা মানুহক তেওঁলোকৰ সংস্থাপনৰ ক্ষেত্ৰত পইচা কেইটামান দিলে নহয় অলপ গাইড কৰাৰ দৰকাৰ আছে আৰু ঠিক তেনেকে বাকী যিবিলাক ইছ্যু আছে স্কুল কলেজ চৰকাৰীকৰণ হওক কিবা হওক এইবিলাক নিশ্চিতভাৱে হ'ব লাগে কলেজ আপোনালোকে দেখিছে যে আজি আপচি হয়তো গৈছে 16খন কলেজ মই তেতিয়াই কৈছিলো 10খন নহয় একেলগে 5 বছৰ 16খন কৰক তেতিয়াহ'লে কাৰণ 16খন কলেজে আছে আমাৰ গতিকে এতিয়াও মানে কলেজৰ সেইবিলাক ঠিকমতে হোৱা নাই ঠিক তেনেকে চৰকাৰীকৰণ যিবিলাক বড়ো মিডিয়াম স্কুলবিলাক তেওঁলোকে ক'লে আমি কিন্তু যিমান বিদেশী স্কুল আছে গোটেই হওক আজি তেওঁলোকে কৈছে গোটেইখিনি হওক কিন্তু এই ধৰণৰ মানে তেওঁলোকে যে প্ৰথমৰ পৰা পলিচি ল'লেহেঁতেন 5 বছৰ পৰা মই ভাবো এইখিনি কৰিব পাৰিলো হয় আৰু নৱসেনা এইটোত সহায় কৰাৰ অসুবিধা নাই কিন্তু তেওঁলোকে কেৱল বড়ো মিডিয়াম ক'লে বাকী নক'লে মোৰ অসুবিধা কেৱল 10খন কলেজৰ তেওঁলোকৰ নিৰ্বাচিত কলেজখিনি ক'লে আমাৰ কৰা অসুবিধা আৰু আকৌ আপুনি দেখিছে যে আজি বিটিচিৰ ক্ষেত্ৰত বা 6 শিডিউলৰ ক্ষেত্ৰত যথেষ্ট আইনী মেৰপেচ আছে বিটিআৰ একৰ্ডৰ যি মানে এৰিয়া এক্সটেনশন সেইটো হোৱা বুলি কৈ আছে কিন্তু ডিলিমিটেশন হ'বনে নাই স্যার ডিলিমিটেশনটো এবাৰ হোৱাৰ সম্ভাৱনাটো কম আছে নেক্সটত হয়তো হেৰি কৰা হ'ব সেইটোলৈ অসুবিধা আছে তেওঁলোকৰ কাৰণে এতিয়া পঞ্চায়তো নোহোৱা হৈ যাব পঞ্চায়ত ইলেকশ্যনত তেওঁলোকে আকৌ আমাৰ বিটিআৰ মানে কি কয় এমচিএলতো আহিব নোৱাৰে গতিকে তেওঁলোকে অলপ ডিপ্ৰাই হ'ব পলিটিকেলি গতিকে মই সেইকাৰণে ভাবো এই বিষয়টো এটা ভাল এটা সিদ্ধান্ত লোৱাৰ সময় আছে কাৰণ এনেকুৱা বহু গাঁও আছিলে য'ত আমাৰ ট্ৰাইবেল মানুহ নাই গতিকে সেইবিলাক গাঁও যাব বিচাৰিলে যাব দিব লাগিছিল মই ভাবো ট্ৰাইবেল থকাবিলাক সোমাই লওক আৰু নোহোৱাবিলাক কিছু যাব দিলে ভাল হয় আৰু নহ'লে হয়তো তেওঁলোকৰ অধিকাৰখিনি দিলে হ'ল মই ভাবো ইয়াত এটা আমি ভাল ভৱিষ্যতৰ স্বাৰ্থত ভাল এটা বুজাবুজি হোৱাৰ দৰকাৰ আছে